उख्रायसो थांबायलै बियो ओमफ्राय जौखौनो जि बिबाय थाबावदोंमोन होनाङालै थुनथुलि बांद्राय होना बेनो होआखै र' होमबाबोथ' ना दाबि थानाय हिसाबै नङाबा आरो गाज्रि मोनलायगोन ना बे एसे दंमोन आरो बेखौनो होबाय दे आइया औ जाबाय दे होमबा एकदम मा बुंबावनो मानसिखौनो बुजायबाबो लाया जौजों थानो नागिरग्रासो जाबाय ओमफ्राय बादा होबाथ' बाब्रे खोनासंनो नागिरबावा नाय सान बेफोरबायदिजों जागोन नामा सोरबा हाथरखि गैया होननानै बिदि एकदम गावखौनो गाव बिदि गोसो हगारसारबाथ' जायाना बेनोथ' बावनोथ' जोंबो हाखायाखै हाथरखिखौ थेवबो ना औलै र' मालाबा मोजां बुजायनोसां ओमफ्रायथ' मानसियानो बहाबा एसे लोंबावनानैसो फैखानाय जौजों थायोलै जौजों थाबाय थायो मानसियानो न'आवबो लोङो बाहेरावबो लोङो लोगोफोरजों थाङो दा माथो खालामबावनो बेबो ओमफ्रायथ' बेना खामानियानो जोब्बाय आरो खालि बिदिजों थाग्रा आंथ' मोजांसो जाजानो लुबैयो र' बांद्रायखौबाबो बिदिबाबो गावनानो देहाया गाज्रि जालांगोन ना दुखुआलाय आरो सोरनाव गैयाब्रा सोरनाव गैया जोंनावबो दं आं बिनि दुखुखौबो मोनथि मोनदों थेवबो ओमफ्राय मानसिया दा थांबाय दा ओंखारलांबाय बहा थांगोननो मोनथिया खिन्थाबाव आं सोंदोंमोन दे थुनथुलि जेबो नङा दे दायो फन हरगोन आङो हरबानो जाबाय दे माथो खालामदों ओमफ्राय दालाय खालामनायाथ' जेबो खालामनाङा ओमफ्राय सरस्वती फुजानि एसे खरस माबा लायबावनांगौ दंमोन ना बेखौनो लायग्रोनि आङो र' आंनाव मैया बिहरखाबानो जायोमोन आं हैखागौमोन ना आच्छा बिराद केयार खालामो नामा नोङो केयार खालामा बोरै जानो दे होमबालाय सान आं लाखिथ'नोसै दे दोनथ'दो दायो हरगोन आङो दे दायो हरबानो जाबाय ओमफ्राय माथो खालामदों नोंबोलाय दङलै आइमोनजों नै आबैमोनजों नालेंखर जिरना होनांगौनो फुजानि दे मावथो दे साब्बास आंनि सान साब्बास दे आरो आयु आं न'आव फैफिनबानो थांनो बाथारोलै थेवबो दे थांनांगोन उफाय गैया ओमफ्राय बे मेहेरखौसो आं बोरैबा सानबाय थाबायलै हाथरखियाथ' फैफिनखाला माब्लाबाबो नाथाय मेहेरा सोरबा बेफोरबायदि मानसिजों लोगो मोनफिनबावबा मोजां जागौमोनदां ओरैनोथ' हाथरखि फाग्लासो बियो थेवबो सोरबा गोदान गोसो गोरोबलायफिनबाथ' मोजांमोन गावबा आरो राजि दंना गैया गैनायाथ' थाखानाय नङा मोनथिगौ एसेबांथ' इदि नङा थेवबो बेफोर समखौलाय बहाथो मोनफिनबावनो हाथरखिखौबो बेखायनो लाइफआव आवगायलांनायानो साबसिनसै मेहेरा होमबासो गोसोआबो मोजां जालांसिगोन बेना दाबो जेबोआनो जाखायाखै आरो जेबो उमरबो जायाखैना मानसियानो सेंग्रायैनो दंथ' दाबो उन्दै बैसोआव हाबा लानायसै ना बास बेखायनोसो देनां आफा इसोरा अनोबा बेखौ सोरजोंबा जरा खालामफिनबानो जागोन दे दुगैखांबाय र' मोजाङानो जाबाय एकदम फ्रेश मोनबायलै नङाबा आरो है हाद्रि बाला लामाफ्राबो लाजायालै बबेबा लामाथिं थांबाथ' एकदम फुरलालाल' जाबोखायो मावजि बायदि बबेथिंबा बेखायनो थांनो बास्राखायोलै आङो ओमफ्रायथ' दिनैथ' फुजा र' आरे लोगोफ्राबो लेंहरगासिनो नै प्रसाद जानो फै आसोल होनगासिनोखा थांगोन मानो थाङा जानो आंलाय थांनायावसो दंखायो लेंबा मोजांसो आंनि थाखाय बोथोरफ्राबो बरियाल' जाखाबाय दिनै जायखिजाया थांसै मालायफोरनि जराखौबाबो नायनोसैलै उफाय गैया जोंफ्राथ' ना नाथाय आयै आंनि हाथरखि बेबि दंबाथ' आंहाबोथ' जरा दंमोन ना नाथाय हनै आंनि सनायाथ' थैनानैसो थांबायना आंखौ आसखान्दा खालामलांबाय बेबायदि सिमां मिजिं गासिबो फेलें खालामलांजोब्बाय जेन दाथ' आंनि लाइफआनो मोनसे गाज्रि सिमां बायदिसो जाबायलै नोंखौबोथ' गाबनानै बहाथो मोनफिनबावनो रा बे बुहुमनिफ्रायनो थांबायबा जायखिजाया मिसुलै एखि ओरैनोबाथ' जेब्लायबोखा थेवबो दिनै रासिन मिस खालामबाय आङो नङाबाथ' दा नों आंजों थानाय मोनबाना बुंनोनो नांलामोन आरो नोंनि थाखायबोथ' आं सारप्राइज होखागौमोन ना जेरै गुबुनफ्रा मालाय दायो हेपि दङ कापल्स दङ बेरायलाबायदों मालाय रंजादों गावनि लाइफखौ इन्जय खालामदों बाट न' आंना बेबायदि खाफालावनो गैलाना गोजौनि आंनि हाथरखिखौ हास्थायबाबोथ' आं मोननो थांलाना बहाथो मोनबावगोन दे जेखियानो जाया मानो मालायफोरखौ नायनोसैलै मेगन साबा साथोंसै आङो ओमफ्रायथ' दाबो बिखा दुब मोनलायनाय रावनिबो मेसेजखौनो मोनासैलै आङो जायनि बिनि मेसेजखौ नायब्लाबो गोसोफ्रानो गोजोनाना जेरै आं हाथरखिखौ ना बिखाफ्रा दुब मोनोमोन बिनि मेसेज एभ्रिथिं गासैबो गैलालै मेहेर मोनखाला आङो एसे दिनैनि दिनावबो सोरखौबा मोनबा हामगौ सानदोंमोन गैया जानाय नंला ओंखारलांनांसिगोन आङो बारा न'आव थाबाय थानो गोसोफ्रानो एसेबो जालायलांलालै ओंखारथ' लांसै र' ओमफ्राय जेबो गेरेन्थि गैया जेब्लानो गोसो फैगोन थांगोन आरो सनानो फन हरनाया फन नङालै सनानो SMS हरनाया बोरैबा बोरैबि रं नाम्बारजोंसो नांलायलांबाय नंगौथ' आरोलै
एसे गोसोफोरखौ फ्रि थानांगौलै गोसोफ्रा एसे सान्थि मोनथोंसै आंनाबो ओमफ्रायथ' आंनि कन्टेक्टखौथ' आं होआखैमोन नङाबा हिसाब गैयै फनबो फैसिगौदां ओइ नाङालै नङाबा हाथरखिनि आत्मायाबो दुखु मोनलायलांगोन ना गाज्रि मोनगोनदां आबा मिये आयै फिसालाय गथ'आ दा न'आव दंथ'यो र' प्रसादखौनो एसे जाना लाग्रोथोंसै आइ बिमा सरस्वतीनिबो एसे बोर नांथोंसै आंनि फिसालानाव गियान साननो हनो हानाय एसे बुद्धि गोहो हरथोंसै आइ सरस्वतीया आइ बिमा सरस्वती मानसियानो दिनै दिनै फाग्लासो जालांबायना बेखायनो गोसोफ्राव बिराद दुखु मोनो आंबो नै आबा औ आयै आबा आं एसे प्रसाद लाबोदोंमोन खुलुमदोंमोन नालाय बेखायनो दा फुजानि एसे जादोनो आबा प्रसादा नांथ'ला दे आयै प्रसादखौ नांथ'आ जाबाय बायो नामा आबा न' प्रसादखौ बेबायदि ना बुंनो हामाना दे जा आबा न' जा ओहो आयै नोंबो ना दे दोनथ' आं दा जागोन बिदि होनना जायाहाय आबा न' एसेबाबो प्रसादा जा ओमफ्राय जेरावखि नों थांखागोन थांनायाथ' नोङो होमबाबो प्रसादा जाथाराबा दे आच्छा माथो दङ ओमफ्राय प्रसादावलाय प्रसादबाबो ना आयै आं गोथाव मोननाय माबाफोर दंना गैया फालाय प्रसाद नालाय प्रसाद आबा दे माबा नै फिथाइ सामथाइ गोदै गोबाब गासैबो दङ जाहोदो दे आबा दे नों माखौ मोजां मोनो बुट माबा माबि गासैबो नालेंखर दंजोबो आबा न' ओरैनोथ' ना आयै जौजोंनो दिन थाङो आंना थेवबो दिनैहाय नों बुंबाय नालाय दा आं प्रसादखौबो ना बुंला दे जागोन आं प्रसादखौबो एसे बोरफोर मोनो खोमा ना आंबो नङा होमबा आबा हामाथो गियान बुद्धि गासैबो बोर होगोन ना आइ बिमाया जागोन दे आयै जागोन आइ बिमा सरस्वतीनि मुङै जाबाय दे आयैनो एसेनो आङो प्रसादखौ गोदैथार माथो आयै फिथाइयाबो बोरफोर मोनथोंसै दे आइ बिमानि आबा लादुबो दङ आं लायनि दे नों जानोबा नांथ'ला दे आयै आं ओंखारलांसिगोनसो ओमफ्रायो दा फैनायाव एसे लेटबो जानो हागौ लोगोफ्राबो लेंहरगासिनो नालाय दिनैथ' आरो फुजानि प्रसाद माबा माबि जानो लेंहरदोंलै बिसोरबो दे आबा नों थाङो थां गोसोफ्राथ' स्रां मोनथोंसै नाथायो बांद्राय लोंला लोंलि खालामहैनो नाङा दे आबा दे ओजोंनो दिनै फुजा बोथोर माबा गारि मथरफोरखौबो एसे बांद्राय गिलायलाङो ओहो आयै नों बेसेबांखिनि सानबाय आंनि थाखाय थेंक इउ जागोन दे जागोन आबा आरो फुजा बोथोराव बेफोरबायदिबा लोंला लोंलि बांद्राय खालामबा हामा नाङोना नांगौबा खिस्टिखौनो जाफैदायो न'आव जि मोजां संना दोनगोन आं आबा दे ओमफ्राय बोरो आबा जायला माथो नोङो बेंगालराव खामानि मावनानै थाखा खामायनोसो थांदों बोरो फैसाफोरालाय मोनगोन ना आयै लासै लासै मोनलांगोन ना बेनो मोननाय बेनो बाहायफिननायबा बोरै जानोसै मायाव थाखाफ्रा गारो फालाय आरो खामानिफ्रालाय बोरैथो फैसाफ्रालाय बेसे बेसे मोनो एसे माबा मोनबाबोथ' एसे जमा जमा दोनथुमनांगौ ना आबा दानिफ्रायनो नोंबो मोनगोनब्रा आयै र' माने एसेबां बुरजा खामायनाय जाथ'वाखैना खामानिया फिसायानो जा गिदिरानो जा आबा फैसा खामायनो बिराद खस्थ' मोनथिदो एसेयावनो एसे उनसि बाहायाबा फैसाफोरखौ दानिफ्रायनो दै बायदि गारबाल' जाया दासो मोनदों होनना बाहायबानो जाया मोनथिगौब्रा आयै आरोथ' सिख्ला गोसो थोनानै माबा मबाइल रिसार्ज सोना हरनाय माबा माबि बायना हरनाय बेफोरावथ' दा थांखा एकदमबारे बुंखादों आं आबा जायला नङा बेबायदि गैया आंना रावबो आयै गैयाबासो फन फैबाय थायोहाय फन गाबबाय थायो आं जुदि सोरबा हिन्जावनि हमफ्रांनांगौबा मुस्किल दङ नोङो बेटा दानो नोंहा बेफोरनि जेबो सम जाथ'वाखै खामायग्रो थाखाफ्रा देनां मा सासेल'हाय गोबाङानो खारफाबावगोनसो मिथिदों दानि जुगा थाखानि जुग आबा थाखा गैयाबा सिनाया रावबो मोनथिगौब्रा आयै थाखानि थाखायनोथ' मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ' खालामनो गोनां जायोना एखनबा समाव एकदम खामानि मावबाबो जाया जाबावोसो थाखानि थाखायनो गुबुननि सिङाव थानानैबाबो मावनो गोनां जाबावो गुबुननि सिङाव था दाथा जायखिया खामानियाबा गोसो होनानै मावोब्ला अबे खामानिहाय जाफुङिया दानि जुगाव ओरैनो रावबो जाहोफैयाहाय आबा माब्लाबा समाव माबा बिपद खैफोद फैगोन अब्लाना रावबो नायफैया खैफोदनि समाव बेखायनो जेसेबांखिनियाव नों हानायखिनिखौ जमा दोनथुमनांगौ बेफोरखौबो आंबो आरो नोंसोरखौ ओरैनो राया नङाना नोंसोरखौ मोजां जाथों मोजां लामायाव थांथों एसे बुजिथों खस्थ'आ मा फैसा थाखा खामायनाया बेसे खस्थ' बिमा बिफाफ्रा बेसे खस्थ' मावनानै नोंसोरखौ फेदेरदों फोलावदों बेफोरनि थाखायसो एसे रायो आं नोंसोरखौ आबा आरो आं नोंसोरखौ उमुक थुमुक ओरैबायदि दाजाथों होनना मानो बुङो जाहाथे नोंसोरो नोंसिनि थांखिखौ दाबावलांथों बेफोराव गोसो होनानै एसे मोजाङै जिउफोरखौ माबानो दालांनो नाजाग्रो ओमफ्राय उनाव माहाय गासैबो जाजोबगोन आबा ओहो जागोन दे जागोन बुजिखायोब्रा आङो ओमफ्राय बुजिनानैथ' बेफोरबायदि ओरै नङा ओरै खस्थ' खालामना आंबो
आरो बिनानाव दङ नै दानि जुगखौथ' मा बुंबावनो बेखायनो गियो आङो बेखायसो नानिमोनखौबो एसे रायबाय थायो आङो जोंहा नानिया एसेबां बिदि फाल्थु नङालै आयै रायदब होनदब सिगिदब बेफोरबायदि दोननांगौ जायो लोगोसे आरो हिनजावनि फिसा बेफोरखौबो गिलायलाङो जानो हागौ दिनै बिमाया रांखिनि थेवबो ओरैनो फोरोङाखैहाय हो बेफोरबायदिनि थाखै थाङोबाबो थांथों उनफ्राव बे खारसनला खारसनलि बेफोरखौ सुखुथारा आङो एसेबो थोद बेबायदि दा सानदे आयै जेबो जाया बेबायदि आरो आंनि बिनानावखौ सोरबा गोसथोनो जाया बेबायदि आं जानला मानला मानसिनो हरा आंनि बिनानावखौ बिनानावखौल' बुंबा जाया नोंबो खोनासंखा बेटा जानला मानला सिख्लाखौ लाबोनांगौबा बिहामजो खालामनानै डाइरेक्ट आउटखा बेटा थफ्ला थफ्लि ला थां बेनिफ्रायथ' आरो दामगोनबो आङो दामगोन जानला मानलाखौ लाबोनांगौबा बिहामजो बिमायाबो आंना एसे जुदासो दा आरो लिसाखौ मिथिबाथ' बेथ' बेखा नाथाय आंहाबो एसे प्रब्लेम जागोन ना आं बेखौनो खालामनांसिगोन इलिसानिफ्राय गोजान थानांसिगोन आं ओरैनोबाबो बेखौ आंनि आइया एक्सेप्ट खालामनो थांखानाय नङा बेबायदि हाबा जाखांखानायखौलाय बोरै बिहामजो गनायगोन आयालाय खालामखानायानो नङा आंबो बेखायनो इलिसानिफ्राय गोजानावसो थासै नाथाय फाग्लिनि फिसाया फनखौनो हरबाय थायोना जागोन दे दोनबानो जाबायना नोंथ' गोथावबो संनो रोंसैना आजिखालि नोमायालाय आजिखालि खम नामा सोरबा आंबो हायो आबा मिथिबायना नोंनि नोमायाबो हायो गैया आबा फावसायना थानायाव हायो आंबो अख्रे दे आयै अख्रे थांसैलाय आयै माबा गारि सुग्रोनि आङो बिराद हाद्रि माबा माबि मैला नांना फैबाय दे औ मानसियाल' देलायबा बोरै जानो गारिफ्राबो देलायनांगोन ना हाथरखिनि फुराना मेसेज ओइ माब्ला फैगोन नोंलाय नों थाब फैयाबा आं नोंखौ नेबाय थादों मिथिगौ ना ओंखामबो जाग्रोया आङो मेहेर नों मानो फनबो हरफिनाखै जेबो रिप्लाइबो हरासै दाबो बहाबा थांबा आं बेसे बिखा ख्लाब ख्लाब मोनो नोंखौ खेबसेथ' हरनो नांगौ ना बिजि होनना मिथिगौ अब्लाबो नोंनि हाथरखिया नेगासिनो दंना थाब फैयोना फैया फैयाबा आं बिराद दुखु मोनगोन सना बैफोर समालाय बोरै फैफिनबावनो दे बयबो बुङो आंखौ जिउआव आवगायलांदो होननानै जानाय जाथायफोरखौ बावगारदो दाबो हारसिं थायोब्ला बिराद मिस खालामोलै आङो नोंनि मोनफ्रोमबो माने बुंनाय राव गासैबो बाथ्रा नोंनि फट'स नोंनि रागा जोंनाय मिनिनाय नोंनि महर नोंनि फट'खौनो नायनानै थाजोबनांगौ जाबायना मानो होनबा दाबो जोबोद खमि मोनो आङो जे नों दङ बोरैबा मोनफ्रांलायलाङो नों दानो आंनि सेराव फैगोन आंजों रायलायगोन रागा जोंगोन आंखौ बायदि बायदि रायलायगोन बुंगोन बाट न' बेफोरथ' रियेल नंलाना नों आंखौ नागारनानै मेहेरखौ गुबुन रायजोआवसो थांबायना आरोथ' आङो दाबो नोंखौनो लामा नायनानै थाबाय थायो आङो खुगाफोरावथ' रावा गुबुन फैगोन नाथाय गोसो सिङाव बेनो बे I really miss you लै आदा जोंथ' बिमायावनो दंखायो माथो र' प्रसादखौ जानोसै खोमा आं लाबोनोसै आदा औ नानि नों प्रसादखौ जाखानोसै नामा आदा आं लाबोनोसैमोन आंहा कलेजबो थांनांगौ ना फुजा होखांबाय आङो जाबाय ओमफ्रायो जाया जागोन दहायनो होखांदों फुजा ओमफ्राय दा प्रसाद जानोसो जालायलांबाय दे होमबालाय लाबोदो नानि आं प्रसादखौ जानोसै आदा ओमफ्राय नों नालेंखर जानो मोजां मोनो न' बेखौ बांसिन लाबोनोसै आङो जागोन दे ओमफ्राय कलेजाव थांबा ओंखारखादो दा नोंखौ लांफानोसै आं ससे दिनैहाय लोगोनि गारिबो लाबोखादोंमोनलै आङो नांथ'ला दे आदा आं हारसिं थांसै आरो बै ससेनिफ्राय लोगो सानैसो दंखायो दानि अखाफोर नों थां दे नाथाय जानला माला बेरायहैलाबायनाङा दे लोगोफोरजों थांनो मोन्दों होननानै आं हले जानला माला नुनांगौबा बुंखायो आङो मोजां जानाय नङा दे जागोन आदा आंलाय बहा थांनो ओरैनो दसे कलेजावसो दे आदानि बुंनाय आइनि बुंनाय आयु नोंनि लाइफआथ' अखाफोर बोरै जागोन दे जेबो नंलालै होमबाबो अके एबार आं देलायहैनोसै ओमफ्रायथ' बांद्राय नङाबाबो ओरैनो सिम्पोल आरोना ओमफ्रायथ' एसेबां गोदानथ' नङा सिगांनिखौनो गानलांसै दे आङो आं प्रसादखौ लायग्रोनोसै आदानो ओमफ्राय ओंखारनोसै नानि थेथेयाबो मालाय दहायनो थांबाय स्कुलाव ओमफ्राय आंहाबो एबार थांसै बोरोब्रा दाबो सफैया नेनाय होननायबाथाय आं मोजां मोनखाथारालै आरोथ' मा गामि बिथोरायावसो लिंहरबायना माला सफैबावगोनब्रा माला सफैबावगोन दसे नेथ'नोसै आं र' नङाबा फन हरग्रोबावनोसै आं खेबसे
थाब ओंखारनो नेनो लेटसो जाबाय आंना एसे मालाय सफैजोब्बायनो औ हेलौ आं बिदिखायनो बाथारोना हाथरखि बेखायनो लेजि बुङो आंखौ आंनानो जायाना थाब ओंखारनो सानबाबो लेट जाबायानो थाखायो हाथरखि बेबि आरे दाथ' मोनगोन सानो आङो मोनखानाय नङा आंनि हाथरखि